Hi everyone, नोंथांमोनखौ आनसिल आरो खेबसे बराय हरनाय जाबाय। ओमफ्राय दिनैहाय मा खालामो नायलांबाय था। नै जों दिनै जागोन थाइजौ। जों मेन लामाजों ओंखारदोंमोन। ओमफ्राय दिनैहाय सान्दुं दुंनायखाय जानोसै आरो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे। थाइनो थोगोन खोमालै ना? थाइनो थोगोन खोमा। बारा जाखायानो। नंगौमोन। आयु दाउनि लान्जायासो गोलावबावो खोमानि खानायनिसाय।
Sono. Ji ko na kada. Ang sagro sa kon. Papa. Za zum ni siang rồi ba? Cái làm siang kan? Dok na ka. Malam siya. Thaijwo जानानै आलु सोबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो हायो मासि मोजां ओंखारखांबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो ओमफ्राय हाजासे आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेखौनो दोनथ'नोसै